हेलो लोगोफोर बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ दा बे समाव लेटेस्ट आपडेट सफैदों बेनो जाबाय RRB निफ्राय एग्जाम जानो थांगासिनो दङ बेनो जाबाय एनटिपिसि लेभेलाव गोबांथार कमेन्ट्स फैगासिनो दङ ग्रेजुवेट आरो आन्डार ग्रेजुवेटआव माब्ला एग्जाम जागोन दा बेनि सायावनो कभार खालामगोन बेनि सिगां मोनसे रिक्वेस्ट जायफ्रा भिडिअ नायजोबा नोंथांमोना नायजोब अब्लासो बुजिगोन आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोना बर' रावजोंनो मोनबाय थानो हागोन दा गोबाव खालामा जों थांसै अफिसियेल वेबसाइट RRB आव मा फैमारदों नटिसआ आरो लोगोसे सोरनि थाखाय फैदों आरो माब्ला एग्जाम जागोन बेनि सायाव नोंथांमोनजों कभार खालामगोन दा जाय नोंथांमोना माने गोबां BTC साख्रि कमेन्ट्स खालामगासिनो दङ एग्जामा जुन दानाव जागोन बायदि खोनादों मानोना BTC नि आखायाव बारा टाइम गैला इलेक्सन फैगासिनो दङ आगस्ट सेप्तेम्बरनि लास्ट जोबनायथिं बेखायनो बेनि सिगां एग्जाम जानाय चान्सआ दंसै दानिया जों NTPC नि मा नटिस फैमारखो जों बेखौ मोनसे नायनोसै मानोना पस्टआ डिग्री लेभेल आरो लोगोसे आन्डार ग्रेजुवेट दङ बे मोननै रोखोमनि मोनसे नटिस फैदों दा बेनिनो जों मोनसे नटिसखौ नायोबा मा मोनदों बेनो जाबाय ओरैबायदि माखासे दङ जोंनि इन्डियायावहाय गोबांथार माने कमिउनिटि कास्ट दङना दा बेयाव माखासे एसे बेले बेजे जादोंमोन माने बिथांमोना माखासे सिस्टेमजों थांनांगौ बे नटिसखौ होदों जेरै बिहार स्टेटनि थाखाय SC केटेगरिखौ लानानै एसे प्रब्लेम जादों मानोना बिथांमोना रिसाबमिट डकुमेन्ट साबमिट खालामफिननांगोन लेटेस्ट कास्ट सार्टिफिकेटखौ बिनि थाखायनो एग्जामा दायो जाथ'वाखै स' बेखौहाय माखासे टाइम होदों दा बिहारनि जायनोखि SC माने कास्टनि दङ बिथांमोना साबमिट खालामनांगौ बेनो जाबाय 1 जुननि गेजेराव खालामथारनांगोन बिनि उनावसो माखासे जानो गोनां एग्जामा जागोन आरो थ' बेखौ नायोबा एग्जामा जुन दानाव चान्सआ दङ 15 निफ्राय 20 नि गेजेराव एग्जाम CBT 1 नोंथांमोननि ग्रेजुवेट आरो आन्डार ग्रेजुवेट NTPC आ एग्जाम जानो थांगासिनो दङ जुननि लास्ट उइकआव स' बेखायनो बे NTPC आव जायफ्रानिखि गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन ना एग्जामा जुननि लास्ट सप्तायाव जानाय चान्सआ दंसै जुन जुलाइ आगस्ट बेखिनियाव जाहैगोन दा बेखायनो बयबो रेडि जादो डिग्री लेभेलाबो बेनो सेम नटिस फैदों नोंथांमोना क्लिक खालामबा मोननो हागोन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव बेनिफ्राय गुवाहाटीनि एग्जामा नोंथांमोननि RRB आ गुवाहाटीयाव आनजाद जागोन आरो बेयाव थाङोबा एग्जाम फिसखौ नोंथांमोना रिफान्ड मोनफिनगोन आरो जायफ्रा एग्जामाव एबसेन्ट जायो मोननाय नङा स' बेखायनो जुदि एग्जाम होयोबा नोंथांमोना बे रांखौ 250 मोनफिनगोन दा बेनो आरो गोबांथार कमेन्ट्स खालामदोंमोन एग्जामा माब्ला जागोन दा बे प्रसेसआव दङ बे प्रसेसआ जोबनाय लोगो लोगो 1 जुननि उनाव CBT 1 आ जासिगोन बेखायनो बेखौल' आं नोंथांमोना एडभान्स इनफरमेसन हरखाबाय जाहाथे जुनाव जायोबा बयबो रेडि जानो हायो एग्जामनि थाखाय